खुलुमबाय लोगोफोर आंनि चम्पा ब्लगाव फिन खेबसे बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर आं दिनै बिराद इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैदों बुंनो उसुबिदा थेवबाबो आं दिनै खोन्थालांसै आं नार्स जानायखाय दिनैहाय आं नोंसिनि एक्सप्लेन खालामनो लुबैदों गोबां मानसिफ्रानो दिनैहाय मेसेज खालामहरो सोंहरो जेनेबा हौवा हिन्जाव प्रेगनेन्ट टाइमावहाय सोमोन्दो लाखिनो हायो ना हाया बेनि बारेयाव आं रायलायगोन लोगोफोर नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नायलां होमब्लानो मोनथिगोन दिनै गोबां मानसिफ्रा आन्दायो कनफिउज जायो टेनसन जायो जेनेबा बे सोमोन्दो लाखिनाय समावहाय जेनेबा गथ'आ माबा मोनसे उसुबिदा जागोन नामा गिनाय साफियो बेफोरबायदिनिफ्राय आङो गोजानाव दोनगोन लोगोफोर नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाइक शेयार खालामनानै होदो बेनो लोगोफोर प्रेगनेन्सि टाइमावहाय हौवा आरो हिन्जाव सोमोन्दो लाखिनाया सेफ जेबो नङा नोंहा जेबो प्रब्लेम गैयाबा सोमोन्दोखौ लाखिनो हायो नाथाय माखासे खेत्रआवहाय सोमोन्दो लाखिनो हाया बेखौ आं खोन्थालांगोन बे प्रेगनेन्सि जार्नियावहाय बबेबा खेत्रआवहाय आङो जेनेबा सोमोन्दो लाखिनो हाया बेखौ आं खोन्थालांगोन लोगोफोर नोंसोरो भिडिअखौहाय नायलांबानो जाबाय जाय बिमाया माने फार्स्ट टाइम बिराद दुरबल जायो गोबायो लोमजायो बे मास मोनथाम समावहाय फार्स्ट थाबजेननाय समावहाय होमब्ला समावहाय नोंसोरो सोमोन्दो लाखियाबा मोजां मानो होनोब्ला बिमाया ओरैबायदि दुरबल जायो गोबायो ओंखाम नायनो बायो खर' सायो लोमजायो बेफोरावहाय सोमोन्दो लाखिनो हायो जेनेबा बिमाया एबा बे प्रेगनेन्ट बिमाया जुदि कमफर्टेबल मोनोब्ला जेबो माबा गैया बेहाय जेबो बादा गैया नाथाय बिमायानो दुरबलखाब्ला माने एसे माने रिस्कि जायो बिमाया साइक'लजिकेलि सापर्ट खालामनांगौ जायो बिनि थाखायनो बेफोरबायदि सोमोन्दोनिफ्राय गोजानाव थायोब्ला साबसिन जायो आरो माने अनलायनायखौ बांसिन होयोबा साबसिन जायो आरो बे फार्स्ट प्रेगनेन्सिनिफ्राय लानानै 9 मान्थसिम जुदि जेबो प्रब्लेम गैयाब्ला बिमानावहाय आवगायहायबो जेनेबा सिगांनिहाबो जेबो प्रब्लेम गैयाब्ला एबा फार्स्ट प्रेगनेन्सिबाबो जेबो प्रब्लेम गैयाबा सोमोन्दोखौ कन्टिनिउ 9 मान्थसिम लाखिनो हायो बेहाय जेबो बादा गैया लोगोफोर नाथाय पजिसनखौ चेन्ज खालामनांगौ जायो मानो होनोब्ला जुदि बिफाया जुदि बे बिमानि उदै सायावहाय जुदि बेफोरबायदि सोमोन्दो लाखियोब्ला गोजौआव थायोब्ला माने गथ'आ खस्थ' मोननो हागौ माने माबा मेमब्रेनफ्रा बायनो हागौ बिनि थाखायनो माने पजिसनफ्रा चेन्ज खालामनांगौ जागोन नर्माल बायदि जानाय नङा माने बिमाया जेरै कमफर्टेबल एबा प्रेगनेन्ट बिमाया जेरैहाय मोजां मोनो बेफोरबायदि खालामनांगोन गथ'खौ प्रेसार होनो हानाय नङा गथ'आथ' ओरैनो सेफ थाखायो जेबो जाया माने जुदि बेहाय उदैफ्राव प्रेसार होआबाथ' बेयो जेबो जाया बेफोरबायदि आरो नाथाय जेब्ला बिमाहा ब्लिडिं जाबाय थादों बार थांगारबाय थादों गथ'आ सासेनि बारा सानै एबा साथाम एबा प्लासेन्टा प्रिभिया जेनेबा माने फुलासो गाहायाव ओमफ्राय गथ'आसो गोजौआव ओमफ्राय ब्लिडिं जाबाय थादों होमब्ला समाव जों माने सोमोन्दो लाखिनायखौ हौवा हिन्जाव सोमोन्दो लाखिनायखौहाय माने गोजानाव थायोब्ला मोजां मानो होनोब्ला बियो ब्लिडिं जायोब्ला खस्थ' बिमानि थाखायनो खस्थ' एबा गथ'नि थाखायनो प्रब्लेम जाहैनो हागौ आरोखि एसेनोसै लोगोफोर नोंसोरो कमेन्ट हरदो सोंहरदो एबा नोंसोरो माबा मोनसे बुंहरनांगौब्ला बुंहरनो हागोन लोगोफोर हामबायसै भिडिअखौ नायनायनि थाखाय